बिथाङा सानाखै नामा जे गाव जे सासे जना दुरुं जानानै बाहाय दिन्थिनानै जोंनि आइजो माहारिखौ माने एखेबारे हाखराव निकृष्ट खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायबावनाय जाहैबाय दिनै आङो नोंथांमोननो माखासे आपडेटफोर लानानै फैदों आरो बेनि सायाव सुंद'यै जोङो रायज्लायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय गिबि आपडेटआवनो दं जाहैबाय दिनै दुलाराय साय गौथुमा ससियेल मिडियाआव माखासे साबजाथावि आइजोफोरनि सायाव गाज्रि मोनसे आखुथाय दिन्थिनानै गासै बर' आइजोफोरखौ लाजिसिंसिं खालामदों एबा आइजोफोरखौ मोनसे गाहाय थाखोआव दोनदों होननानै बिथांमोना खुद्रिसारदों नोंथांमोना बे भिडिअआव नायनो हागोन सासे आइजोनि सायाव सासे हौवाया गाखोनानै गरायाव गाखोनाय बायदि दिनैहाय गाखोनायखौ नुनो मोनदों बेखौ नुनानै दिनै आइजोफोरा गोबां दुखु मोननाय फोरमायदों आरो आइजो माहारिखौ गाहाय थाखो मोनसे जुनारजों समान रुजुनाय जादों होननानै दिनै बिथांमोना फोरमायदों बिथांमोन फोरमायनाय बायदिब्ला बे भिडिअ नुनाय हौवा आरो हिन्जावा मेलन नोगोरनि एक्स आर्मि बिनय बसुमतारी होननानै बिथांमोना फोरमायदों आरो हिन्जावा प्रमिला बसुमतारी होननानै बिथांमोना फोरमायदों दिनै जोंनि बर' समाजाव माखासे बेबायदिनो दङ ससियेल मिडियाआव फैनानै माखासे भिउसफोर मोननो थाखाय माखासे मोजां गावखौ फेमास खालामनो थाखाय बेबायदिनो मावथावि आखुखौ मावनानै दिनै पाब्लिकफोरनि गेजेराव एन्टारटेनमेन्टनि मुङैहाय मावनायखौ जोङो नुनो मोनो जाय जोंनि समाजाव मोनसे गाज्रि गोहोम खोख्लैनायखौ जोङो नुनो मोनो एन्टारटेनमेन्ट बुस्थुआ बेबायदि गाज्रि खामानि मावनानैल' जाया नोंथांमोना मोजां खामानि मावनानैबो दिनै पाब्लिकखौ एन्टारटेनमेन्ट खालामनो हागोन बेबायदि खामानिखौ नोंथांमोना मानो मावदों दिनै नोंथांमोननि खामानि मावनायखौ नुनानै गासै बर' बिमाफ्रा गासै बर' आइजोफ्रा दिनै गोबां दुखु मोनदों जायनि गेजेरजों बिथांमोना ससियेल मिडियाआव फैनानै खुगा खेवनो गोनां जादों दिनै नोंथांमोननि गथ' गथायफ्रा मा सानगोन उनाव नुहैयोब्ला नोंथांमोननि बेबायदि आखलनि थाखाय नोंथांमोना बर' आइजोफोरजों सोंखारि जादों ससियेल मिडियाआव जाय बुस्थुआ फैबाय बेयो माब्लाबाबो गोमानानै थांफिना बेनिखायनो साननै हयै ससियेल मिडियाआव पस्ट होनाया एबा भिडिअफोर बानायना होनाया गोनां आपडेटआव दं जाहैबाय दिनै जोंनि एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि बुंनाय सनितपुराव थानाय गासैबो बर' रायजो राजाफ्रा बिटिआर एकर्डखौ मावफुंनो थाखाय दिनै बिजेपिनो भट होनो नांगौ होननानै बिथाङा खावलायदों दिनै जोंनि बर' समाजनि आफादफ्रा मा जालांजोबखो राजखान्थिनिसो प्रसार खालामबाय दिनै गुबुन पलिटिकेल पार्टिनि थाखाय भट बिनानैसो होलायबाय बर' समाजनि खामानि मावग्रा आफादा दिनै बेबायदि पलिटिकेलाव हाबोब्ला पाब्लिकफ्रा बेसेबां फोथायनो बिजेपि दोलोआ दिनै जोंनि गासैबो बिटिआर ओनसोलखौनो सेनानैसो लानो नागिरगासिनो दङ जोंनि बर' लिडारफोरखौ पस्ट होनानै गोजौआव गावसोर थानानै दिनै सालायगासिनो दङ दिनै जोंनि एनडिबिफोरनि थाखाय बेसेबां दुखुनांथाव बिथांमोना गोजोन गोरोबथायाव फैनानै गावसिनि मोननांगौ मोन्थाय बेफोरखौ दिनै मोननो हायाखै बिथांमोना जेलनिफ्राय दाबो ओंखारनो हायाखै आरो बिथांमोना थाखानाय जि केस बियो खमायजायाखै मानोना बिटिआर एकर्डआव लिरनाय दंमोन एनडिबिफोरनि केसखौहाय खमायनानै होगोन नाथाय बियो दासिमबो मावफुंजायाखै खोनानो मोननाय बायदिब्ला दिनै केसनि थाखाय जेबो खामानि मावाखैसो होननानै बुंदों दाखालि बावैसो मोनसे कल रेकर्डिं भाइरेल जादोंमोन बेनिफ्राय जोङो गोबां मिथिनो हायो दिनै बिजेपिआ जोंनि बर'फोरनि सायाव मोनसे आसा होनानै मावफुंगोन होननानै दोनबाय थानानै मावफुङालाबानो जोंनि बर' लिडारफोरखौ ओरैनो फिदिंगासिनोसो दं होननानै आं सानो बिथांमोना मावफुंनो गोसोब्ला दा मावफुंसिगौमोन दिनै एकर्ड जानानै गोबां बोसोर जानानै थांबाय 5 बोसोरानो जानानै थांसै नाथाय दासिमबो माखासे खामानिफ्रा एबा बांसिन खामानिफ्रानो मावफुंजायाखै जोबथा आपडेटआव दं जाहैबाय दिनै हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारीया खनले जेब्लायबो बुंबाय थादों खाम्फा बरगयारिया बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएल हान्जायाव जइन जागोन होननानै दिनै बेयाव बिथाङा बुंबावदों खाम्फाजों लोगोसे गासै 15,000 बिपिएफनि सुबुंफ्रा दिनै इउपिपिएल दोलोआव जइन जागोन होननानै खाम्फाजों लोगोसे फ्राय 15,000 मानसिया बिटिसिनि बिपिएफ मानसिफ्रा जोंजों जइन जाफानो थांगासिनो दं दिनै बिथाङा थारखौनो बुंमारदों ना नंखायखौनो बुंमारदों जोङो मोनथिनो हाले थारैनो खाम्फा बरगयारिया इउपिपिएलआव हाबमारगोन नामा